ताकुक बुकुक संगनो तई मिजोराम निजारा डिस्प्ले जोंनि फाइनै बर नायदे मुखुब कैसा प्रश्न गाहाम सोंगानो जे मिजोराम बो जेचिनि रियां ताकुक बुकुक सं तंनाय रं बिसिंगो आं खोनाओ जे दम्बुर तै थेपुरु आफ्रुबो आरोनि अनेक फेमिली बर हुक खाइते खाइते मिजोरामाव थांसौइके बरक आसले चिनि अ त्रिपुरानसे बरक गाइते आबुसो ताबु मिजोरामनि फायुनि बरक पर्यन्त रिफ्यूजी स्टेटास रिजागै दंखाइছে ताबुक जरा चिनि अ हाओ जों कुनो लिडार बा पलिटिकल पार्टी किन्तु म प्रब्लेम नतुयै जों किन्तु यूनाइटेडली कुनो कक तिसाजा गया एवं अमनो तिसाना नांनाय ताबुक जे पुइला जाति उलो पार्टीनि कन्सेप्ट जे तुई फैमानि म डेफिनेटली म चिनि ब्रुते ताकुक बुकुक सं जे बियालो क्लाइ दंमाने आरो कैम्प जारा दंनाय बरं बागै किन्तु जों कक साना नांनाय सानानि उचित जों अमनो बुबाग्राबाय ब कक तिसानाय नांखे जों राहुल गांधी बाय कक सालायनाय जे अमनो बाहिकाय गाहामग्लाय जों सल्यूशन तुइ माने